उदै बुंखाबाय दा सुखिराम नोंना? है बुङाखै सोरबा 8 थाखाजोंनो उदै बुङो नामा? आइया सोर जाखो बिसोरलाय? इमान गुसुआव बोरै लान्थि थाखो बेलाय? ए हनै सुखिराम माथो जों सिख्ला नागिरबाय थानाया बेहायनो फैखाबाय। औ दुखिराम फैखाबाय माथो थिखांखानांसिगौलै सानसेयावनो सान्स। नों मानसिफोर नायग्रोसाय सोरबाफोर दंबावो नामा? रावबो गैयालै दुखिराम बे समावनो सम थिखांखानांसिगोन। इमान गुसुआव बोरै लान्थि थाखो बेलाय? गोजाखै खोमा बेखौ। र' नैबे जियावनो बिहुस जानायनि मुलि होनानै मोनामसुनि आं बेखौ। मानसिफोरखौबो बारा थिग मोनासै आं थांनांसिगोन बिनिफ्राय गुरै गोख्रै। ओइ बिनानाव दसे थाथ'साय नैबे जिया सोरनिथाय? ओइ बिनानाव रथ'साय। मा आदा मा जाखो? नैलै लामायाव माबा बुस्थु मोनदों आं सोरनिथाय नों सिनायगोन नामाब्रा बेखौ सोरनि? मा बेलाय आदा लाबलायनायनि? आंबो मिन्थिया सोरनिथाय बेबा जिया। ए नोंबो मिन्थिया माबा मोनामनायाबो माबा असाइस मोनामदोंलै मोनामसुसाय मा मोनामदों? मा मोनामदों? खि माबा असाइसथार मोनामदों। औ मोनामदोंथ' आरो ओमफ्राय नोंबो मिन्थिया सोरनि? ओहो आंबो मिन्थिया सोरनिथाय। आंखौ माबा खर'सो गिदिंबाय। मा नानि खर' गिदिंदों मा जाखो मानो खर' गिदिंखो? मिन्थिया मानो खर' गिदिंलाबायखोथाय। गैला सुखिराम बिहुस जाबाय थौदो गोख्रै थिखांदो। औ थौदो गोख्रै थिखांदो थांसै बेनिफ्राय। खालायालाय फैमारदोंना फैमाराखैमोनब्रा मानसियालाय? बेनोथ'लै गोथै फैदोंबाबो जों नुसिगौमोन माथो। बहा थांखो मानसियानोथ' दसेनो। बेनोथ'लै माखौबा खारखुमाबाय थादोंथाय मानसियाबो। औलै माबाफोर जादों खोमालै मानसिया बेनिखायनो खारखुमाबाय थादों। मा थिगब्रा बेजोंलाय खालाजोंलाय? ए बिदिसो जादों आरोना? औ बिदिसो जादोंथ' आरो। ए ओमफ्राय नों दसे जिरायथ' दे आं बारियाव थांनानै फैनि। औ जागोन दे थां। बे समावनो सम गारिखौ पामचार खालामनानै दोनखानोसै आं। गारियाथ' जाबाय लासै लासै फाम थांबाय थासिम बियो। आंना प्लेनिंफोरा साक्सेस जाबा हामगौहाय दिनै। गोख्रै थांनांसिगोन बिनिफ्राय। जाबायबाथ' न'आव थांसै बहुद लेट जाबाय माथो। थ' थांनोसै। माथो जाखो बिसोरलाय दाबो फैलायलायो इमान लेट जाबाय माथो। दाबो न'आव सफैलायो मा खालामबाय थादोंथाय? हगार हरनाङामोन आं बेखौ दाबो सफैलायो। आंनि थाखायनो जा लेट जाबायना नोंहा? अरजायालै जेबो नङा। अब्लाबो जेबो नङा दे जेबो जायाखै जोंलाय न'आव सहैखागोन दा। दिनै न'आव सहैला जों गाबोनसो सहैसिगोन। मानोखि गारिया लासै लासैनो फाम गलांगासिनो दं। बन्द जासिगोनानो खोमा। बस सिख्लाया नै थिखांनानै लाबोबाय जों। साबास आंनि थिखथिखा मानिकफोर साबास। गुन्दाफोर जायोब्ला नोंसोर बायदिसो जानांगौ जा बुङो बेखौनो खालामनाय। नोंसोरनि खामानिखौ बिराद गोजोनबाय आं दिनै। साबास बिदिनो खामानि मावबाय था नोंसोर। जाबाय दे जाबाय बांद्राय बाख्नायफ्लाबाय थानाङा। बे सिख्लाखौलाय माथो खालामगोन दालाय? फार्स्टआव फैसा एसे दाबिग्रोगोन बिनि उनाव आंनि फिसालाजों हाबा होनोसै बे सिख्लाखौ। आच्छा दाबिबा एसे बुरजा दाबिखालै जोंनोबो राननो थोनायनि। जागोन दे एसे बुरजाखौनो दाबिखागोन आं नोंसोरनोबो राननो थोनायनि। जाबाय दे बिराद गोजोनबाय आं दिनै नोंसिनि खामानिखौ। थां सानैजों थांनानै ओंखाम ओंख्रिखौनो गोथाव संहैथां थिगसे जानानै होनोसै साथामजों। ए मोसौ मोजांसो होनबावदों बियो। जों हले सङालै दिनै नोंसो संनांगोन। साला फ्लाब गिलिर सिख्लाखौ सानैजों थिखांबोनांदों जों गारिबो हरा माबो हरा बाननानै लाबोनांदों जों। गारियानो गैयाबा माखौथो हरनोब्रा आंलाय नोंसिनोलाय। नोंसिनानो बदि दंखायो माथो साननाबो। बदि दंबालाय मा जानो जों बेखौ इमान गोजाननिफ्राय थिखांबोदों मामुलि खोथा बियो हा? देब्रा दे दिनै खेबसेखौ संहैबावदो माहाजोन जाखासिना जों। माहाजोन जाबाथाय रुवाथिखौनो साब्रैसो लागोन ओंखाम ओंख्रि संनो साला। हाथ जों सङा नोंनो संथारनांगौ दिनै। जों हले मेंबाय बिरादनो नोंनो संथारखानांगोन। आं सङा आं संनो रोङा। मा संनो रोङा मा संनो रोङा? संनो रोङा होननानै खारग'बाय थायो नों साला। होद मासे अख्राब्रा नोंसोरलाय। बसआ सोरबा ओंखाम सङो नामा हा? नों जोंनि बस? नैयावबो नङा नों जोंनि बस। जोंनो फैसा होबासो नों जोंनि बस जागोन। फैसाखौनो होनो हायाखै नों दासिमबो जोंनो। औलै औ थाइसेबो होखायाखै दासिमबो 5 बोसोर जालांबाय गावजों थाफानाया फाग्लासो दासिमबो थाइसेबो मोनाखै जों। होगोनलै होगोन बे सिख्लानिफ्राय दाबिग्रोनोथ' हो
बे सिख्लानिफ्राय मोनबाथाय होगोनब्रा मा एसे हाखादारलै नोंसोर बेफोरखौ जों जेबो मिथिया नों जोंनो फैसा होनो हाबासो नों जोंनि बस जागोन नङाबाथाय नों नङा जोंनि बस होद जाम्बाफोर मासे मोसौथां माथांब्रा नोंसोरलाय बुजिनोबो रोङा मानोबो रोङा मोनगोनलै मोनगोन फैसाखौ नैबे सिख्लानिफ्राय दाबिनानै होगोन आं आच्छा ओमफ्राय बिसिबां होगोन नों जोंनो खोन्थासाय बिसिबां होगोन होगोनब्रा होगोन एसे बुरजाखौनो होखागोन आं नोंसिनो बे सिख्लानिफ्राय दाबिनाया 5,000सो दाबिनोसै ओमफ्राय नोंसिनो 500 राननानै होनोसै आं मा 5,000 बे सिख्लाखौ जों इमान गोजाननिफ्राय 5,000नि थाखायल' थिखांदों औ 5,000सो दाबिनोसै आरो मा जाया नामा ओइ मोसौ नोंखौ उन्दैयाव सोरबा खर'फ्राव बुदोंमोन नामाब्रा जे नोंना साननायफोरा बिदि मेलेमानो गैया नोंना मेलेमानो सोरबा सिख्ला सासेनि थाखाय 5,000ल' दाबियो नामा औलै औ मेलेमानो गैया बेना एकदमबारे जाम्बाखा 5,000जोंलाय मा जानो 6,000सो दाबिदोब्रा एसे बुरजानो 6,000सो दाबिबा साथामजों 2,000 गोग्लैगोन दा चुप नोंबो चुप सानैनाबो मेलेमानो गैया एखे खानोसो एखे तालिके चाट्टे बाट्टे आंहालाय मा दाय जालायखो दालाय बुंनो रोङाबा सिरि था मिथिबाय बिदि गेजेराव जातफात बुंनाङा नङाबा लोगोबाबो होगोन आं नोंखौ साला होद साला मासे गरमब्रा बेलाय औलै औ बिराद गरमथार सालाया मा गरम दा रागा जोंबा नोंसोर सानैखौ मानजिगोनसो आं साला नोंनो खोन्थादो दे बिसिबां दाबिनो 5,000-6,000आबो जायाबा नोंनो बिसिबां दाबिनो दे नोंनो खोन्था 5,000 6,000ल' नङा दाबिनो दाबिनो एसे बुरजा दाबिखा 5-6 लाखसो बे 5,000जोंलाय मा जानो जोंनालाय दाबिनोबा दाबिनो डाइरेक्ट 6 लाखसो दाबिखा एकदमबारे साथामजों थोनाय बायदि मा 6 लाख गाहाम हरथारगोन नालै बे सासे सिख्लानि थाखायनो मा हरा बेलाय हरथारगोन सासे सिख्लानि खोथा दं नोंसोर बेफोरखौ दानो जेबो मिथिया आं जेरै बुंदों बिदिनो मावबाय था अब्लालाय 6 लाखसो दाबि मारनोसै नामा हो दुखिराम औ 6 लाख हराबाथाय सिख्लाखौबो हरा होनगोन जों अब्लाथ' हरथारनांगोन बिसोर 6 लाखखौ सिख्लाखौ हरा होनब्ला होद दुखिराम देनजारलै नोंना मेलेमा आंना मेलेमानो देन्जारखा ओमफ्राय नोंलाय आंजोंनो थाफाबाय थायो माथो मेलेमानो गैया आंजों थाफाबाबो नोंनालाय होद दंब्रा आंनाबो मेलेम थाया जायो नामा मेलेम गैयाबालाय मानसियानो जानाय नङा माथो दंनाया दं नोंसिनाबो मेलेम खिन्थु खर'आव गैया नोंसिना हान्थुआवसो गोजा नोंसोर सानैना मेलेमानो मा हान्थुआव अब्ला आंना मेलेमा हान्थुआवसो दं नामा औ हान्थुआवसो दं नोंसिना सानैनाबो मेलेमा थाथ' नोंसोर आंना आलियाबादजों रायलायहैनांसिगौ बा बेयासो सिख्ला मोनबाय मालाय बाजैजों रायलायनोसै अब्ला थां रायलायदो थां अब्लालाय ओंखामखौ संमारला नोंसोर आरोबाव गिदिं गिदा बे ओंखामावनो फैबावो दा नोंखौ संनो थिनाखै जों दहाय जों हले सङा ओंखाम दिनै साला नोंनो संथारनांगोन होद मानसियालाय मादिब्रा बेलाय होनो मानोल'खा एकदमबारे गरमखा थादो आंहा एक्ट्रेसजों रायलायनांसिगौ आंनि एक्ट्रेसजों होद साला मासे गरम बेलाय मानसियालाय थां सुखिराम नोंनो संहै थां आं संनो हानाय नङा खोमालै आं रोङा आंजों ओंखामफोरानो गोथांसो जागोन होद गावहा मा बसा जोंखौल' संनो होखायोब्रा गावबो खेबसेबो सङा दे संगोन आं देब्रा दिनै खेबसेखौ संहैबावदो माहाजोन जाखासिगोन खाबाय दा जों बे फैसा मोनबानो माहाजोन जाखासिगोन माहाजोन जाबाथाय रुवाथिखौनो 4-5 लाखागोन अब्लाथाय नोंसोर संनांला ओंखामखौ रुवाथिफोरानो संजोबखासिगोन दे जागोन दे संहैनोसै आं 6 लाख माहाजोन जासिगोन र' जोंबो बांद्राय सम गैला 6 लाखखौ बिसोरनो 1 लाख होनानै आं 4 लाख लागोन ये जीवन तो कुछ पातर पानी जैसा हावा लागिले उड़ी जाबो ये जीवन तो कुछ पातर पानी जैसा हावा लागिले उड़ी जाबो ओइ साला आंना जिबनाबो मा जाखोब्रा फायखोना सिङावनो थैलांसिन नामा ए प्रभु माबा मोनसे खालामनानै होदोब्रा फायखोना सिङाव थैनानै थाबाबो लस गैला रावबो मिथिनाय नंला आंखौ फायखोना सिङाव थैनानै थाबाबो आंनि जिबना मा जाबावगोन मा खालामनानै लाखो आं गावनि जिबनखौनो फायखोना सिंनिफ्रायनो ओंखारनो हाला मा जाखो आंनि जिबना सेस मा खिथेर जानाय खाफाल साला आंना आलिया बादाबा मा खालामदों बेबा र' फनखौनो हरनोसै आं हेलौ आलियाबाद मा खालामदों नोंलाय हा आलियाबाद कोन आलियाबाद होद माथो आवाजालाय हौवानिसो
हेलौ आलिया भाट नङा आरो नोङो आलिया भाट वो हीरोइन आलिया भाट वो तो रणबीर कपूर के साथ है शादी कर चुका है वो आलिया भाट रॉन्ग नंबर लगाए रे ये आलिया भाट का नंबर नहीं है मा आलिया भाटआ हाबा जाबाय नंगौना नङाब्रा दहायसो लोगो मोनदों आं हेलौ की बोलिसे आलिया भाट तू शादी करिसे हाँ उसका शादी हो चुका है रणबीर कपूर के साथ क्या माँ रणबीर कपूर से हाबा जाबाय हाँ रणबीर कपूर के साथ शादी हो चुका है और ये आलिया भट्ट का नंबर नहीं है रॉन्ग नंबर लगा है रॉन्ग नंबर माँ रणबीर कपूरालाय एक्टरसो दा ए बे आलियाखौसो सानदों खोमा बे एक्ट्रेस आलियाखौसो हेलो रॉन्ग नंबर क्यों रॉन्ग नंबर वो तो आलिया हमको यही नंबर दिया था दे तेरे मेरे को रॉन्ग नंबर है रे चोटिया साला फोन रखो रॉन्ग नंबर नहीं साला दानबायसो बोरैथो रॉन्ग नंबर जाखो बे नाम्बारखौनो होदोंमोन माथो बेलाय आंलाय